गाबोनथ' सनियाजों आंजों मोस्रोमखौ लोगो हमनो थांगोन। मोस्रोमखौ एसे मेकआप लाना फैनो होगोन र'। नङाबा बे सनियाया गोसोम होननानै बेसेबा बासिखागोन। ओमफ्राय आयाबो बेसेबा गाबख्रबाय थागोन आंखौ। फन खालामनानै खिन्थाहरनि र'। हेलौ, मा खालामदों? आङो नै थोरसिसो सुनो नागिरदोंमोन। ओमफ्राय गाबोन लोगो हमनो सम मोनथारगोनबा? मोनगोन दे। माबा गाबोन आंजों सनिया थांगोन नालाय नोङो एसे मेकआप लाना फैदे। हागौबा एसे बुरजायैनो लाना फै। मानो? लाना फै आरो। आजिखालि सिख्लाफोरा मेकआप लाखायो नङा होमबा? लाना फैबानो जाबाय आरो नोंबो। माने एसे देलायना फै आरो नोंहाबो। जागोन दे। बा नोंखौ लोगो हमनाया बेसेबा गोबाव जाथारबायमोनलै। गाबोनसो लोगो मोनसिगोन। ओमफ्राय नोंसाथ' न'नि मानसिफोरा मोनथिजोबखाबाय नङा होमबा आब'मोना? मिथिबाय। होनबा नोङो खिन्थाना फै आरो। थगायाबाबो जासिगोन, मोनथिखाबाय नङा होमबा? जागोन दे। आयु, नेर्सोना आंखौ मेकआप खालामना थांनो होलायदों। मिनिनोसो ओंखारजोब्बाय आङो। आया, मानसिखौलाय मोदायसो हमबाय ना माइलि? मा हारसिंनो मिनिबाय दं बेलाय? ओइ आब', मा जाखो? मा हारसिं मिनिबाय थाखो नोंलाय? बिदिनोसै, ओरैनो माबा माबि गोसोखांनानै मिनिनो ओंखारबाय आरो। थुइ, बिदि हारसिं मिनिबाय थानायखौ नुबाथाय मानसिफ्रा माथो फाग्लिसो जाना होनना बुंगोन। मानसिफोरनि सिगाङाव मिनिखायाबो दां। मिनाङाबो मोनथिबाय, नङाबा माथा गरम फाग्लि होनजागोन, नङाबा भुत हमजानाय होनजागोन। मिनिखायाबो दे आङो। ओमफ्राय नोंहालाय बबावथो थांनो नागिरदों देवानि? न'आलाय बेसेबां थाबाय थानोलै, बेसेबां मबाइल नायबाय थानो? एसे बेरायना फैनोसै, सिख्लाफोरबो नुबाय बायो खोना। लाजियाबो खोना, खोबसो सिख्ला नायनो फैयो, निब्बायानोसो। मा निब्बा निब्बि बेलाय? जिखिजाया 15 बोसोर जाबाय, सेंग्रा जाबाय आरो। खोबसो गावखौनो बिराद गिदिर सेंग्रा सानना लाबाय खोना, 15 बोसोर जानायखौनो। 15 बोसोर नालाय बिराद गिदिर सेंग्रायानो जाबाय थर'। थादो, थांसै आंहा। लाजियाबो खोना बिब'नि सिगाङावनो सिख्ला नायनायनि बाथ्रा बुंनो। आइदै फाफ्लिया, आइदै फाफ्लिखौनो बनो हाया रखरा। ओरैबायदि बुखादों जांगिलाया। हारा सारा गेब्लेजोब्बाय खोनाहाय। आइदै डक्टरनियावबो लाङाखै, फाफ्लिया बुबा बुनानै। आइदै ओंखामबो उखैसोदों, दा आंनो सोर संना होगोन? आंथ' थाबायनोनो हाया। हाराफोराबो बायजोबना दङ, आथिं आखाइनि हाराफोराबो। आरो फाफ्लिनि हारायाथ' गैखाला, फाफ्लिखौनो बनो हाला। बिहुया माला फैगोन दा? ओंखाम उखैसोबाय। आइलै आफालै, फाफ्लिखौ बनाय लोगो लोगोनो आइदै फाफ्लिया बुदोंबो बुदों, ओरैबायदि बुदों, हाराफोरानो गेग्रेबजोब्बाय। मोजाङै उन्दुनोबो हाया, जनोबो हाया। दा मा जागोन? आंनि खाफाला एसेबां गाज्रि, फुरा 100% गाज्रि। आं दा बोरै थानो? दिल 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 दीवाना दिल हो गया रे। जांगिला फैबाय। ओंखाम, आं ओंखाम जागौमोनलै, ओंखाम। ओइ, खोनासंदोंना आंखौ? ओंखाम उखैसोदों, दहाय फुंनिफ्रायनो मोनजायाखै। गावगायाबा ओजों थांनानै हटेलाव माबा माबि जाहैबाय थादों। आंनो मानो जेबो संना दोनाखै नोङो? ओंखाम उखैसोदों आङो। होनदों साला बैखालि, साब्रै साबा हौवा नांगौ नोंनो, सानै हौवाजों नोङो अहायाखै? संना जा नोङो, संना जा। फाफ्लिखौनो बनो हाया, ओरैबायदि जाखायो। होनदों साला, दासो मोनदों मस्लाखौ। हौवा थाखानायनि उनावबो गुबुन हौवाफोरजों लाइन मारिनो थांनाय हिनजावफोरखौ बिदिनो मस्ला होनांगौ।
आदै आंलाय मारै होयाखैमोनलाय आं खुसियाय अंखौसो नायनो थांदोंमोन होनना नों मानो बुजिया आं गावगायनि थैनायनि फिसाजोनि समाय लानानै बुंदों आइ बांगुलिनि खसम आं रावजोंबो लाइन मारिनो थाङाखैमोन आंनो ओंखामब्लाबो आं संना जानो हाया आं थाबायनोनो हाया ओंखामब्लाबो ओंखाम उखैदों लाइनि रायख'सि साल्ला मा ओंखाम गाख्रबबाय थायो मैया फुङाव संनाय ओंखाम दङ बेखौनो लाबोनि मा मैया फुङावनो संनाय ओंखाम बे ओंखामखौलाय आङो माबोरै जानांगौ जाखो आरो जेबो एवा होमबा एवा सम गैया बेखौनो जानोबा जायाबा था सल' अननाय होबाबो अननाय लानो रोङा गुबुन हुआ नांबावगौ एसेबां अननायनि उनावबो साला गुबुन हौवाफोरजों लाइन मारिग्रा हिनजावफोरखौ बिदिनो खालामनांगौ बिदिसो साजा होनांगौ आंनि एक्सआ थाख्लालाय आंखौ बासायदो मानसिफोरालाय अबाव थांजोबखोलै ओइ नेरसोन ए थास' मोखांसो माथो जिराय नोंसानो फैया बेसेबा गोबाव जाथारबायमोनलै नोङो फैदों मोजाङानो जादों र' मानो पार्टि दङ नामा दिनै पार्टि गैयालै ओइ थौ नोमबाजैखौ लोगो हमैनो दिनै सनियाबो थांनो नागिरदों मालाय सिरथा लासै बुं आइया खोनागोन जागोन मा दानो थांनो नागिरदों नामा औ थांनो नागिरदों दानो सासेया ओंखारगासिनो जाबायानो जायाखैबा थौ होमबालाय थांनि आंहाबो मोजाङानो जाबाय दिनै बाजैखौ नुगोन ओरैनोबाबो नुफेराखै रियेलाव दा फट'आवथ' बारा गुफुर नुवाखै दाबा रियेलाव माबायसै थै थास' मोखां नोंसिनाबा खालि गोसोम गुफुर बेनोल'थार औ गोसोमखौ गोसोम बुङाबा गुफुरखौ गुफुर बुङाबा माथो बुंनांगौ होमबा खायमा गोसोम ना फाख्रा सिख्रा गुफुर गोसोम बेफोरखौ बासिबाय थानाङालै थास' मोखां गोसोआ मोजांबानो जाबाय मानसिया मोजां जाबानो जाबाय अबेसे नंगौ नंनाया थेवब्लाबो आरो गोसोमद्रायबा बोरैबा नुयोना दे नोङो जिरायथ'नाय सासेनिया ओंखारनाया जाबायना जायाखैबा आंबो एसे खानाय हयैनि र' थां मोजाङै मेकआप खालाम दिनै बाजैखौ लोगो हमगोन जेबो मेकआप खालामा आं खानायखौल' एसे हगोन आयु थास' मोखांसो माथो वा डेन्जार हेभि नुखादों दे सनिया नोंखौ आयु थास' मोखां आंखौलाय आरो मा हेभि नुखायो जि ड्रेस गानो बेखौनो समायखायो नंमारगौ दे सनिया नोङो एक्ट्रेससो जानो समायदोंमोन ओमफ्राय आदाया खिन्थादोंबा मायबा औ आंबो थांनोसै नोंसोरजों लिंदों माथो आंखौ नेर्सोना थौनाय खेबसे खिनिखौ नायहैथानि गोसोमोन ना गुफुरानो फट'आवलाय सिनाय हाखायाना फट'आलाय ओरै गुफुरबो नुद्रायाखै गोसोमबो नुद्रायाखै औ थेवब्लाबो आंनिबा गोसोमानो खोनालै सिख्लाया माने एसे गुफुर खालामदोंबाबो एडिट खालामदोंबाबो माने गोसोम होनना सिनाय हाखादों आरो आंबोथ' बेखौनो सानदों थांसै आयु मेकापखौ एसेबां दाफबनांगौ आरो नोङो जेबो नङालै आब' नेर्सोनानै लानो होखादोंबा आंखौ बिदि होननानै लादों एसेबां लानांगौ जाबाय आरो लादों आरो एसे मोजां नुथों होननानै ओमफ्राय नोंहालाय मा खैजानाखौ फाननो थांला थांनि मालाय मोस्रोम आगै ओरैबायदि समायना नुथारदों नोंखौ दिनै मेकापजों दख'नाजों आयु नुदोंना लायमोनाबो आंखौ समायना नुदोंथ' र' आं नोंखौ दिनैसो बेफोरबायदि मेकाप खालायना नुफेरदों समायसोदों नोंखौ थेवब्लाबो बांद्राय फोनद्रायदोलै मेकापखौ बांद्राय गुफुर जाद्रायदों दे लाथों दे जेबो नङा मोजांसो नुदों आङो मालाय बयफ्रेन्ड लोगो हमनो थांनो नागिरदों थांथो दे एसे देलायना थांथों औ बेनिखायसो दे बिदिनो देलायनांगौ मालाबा बिदि होननानै आरो मेकापखौ सानफ्रोमबो फोनबाय थानाङा आरो मोस्रोम आगै मोखाङा गाज्रि जागोन ओहो फोनबाय थाया आङो लायमोन आब' बे दुर्गा फुजायाव खेबसे फोनदोंमोन सानसे ओमफ्राय दिनै फोनबाय बिदि फोनबाबो जेबो नङा दे सानफ्रोमबो फोनाबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर थांनो नागिरदोंबा खैजाना फाननो औ थांसै र' जोंफोरबो दिल्लुआ हारसिं जासिगोन आरो दसे सम हारसिं दे मबाइलालाय बिनिया मबाइलखौनो एनि टाइम नायबाय थायो मबाइलानो लोगो बिनिया मानसि लोगो नांला बिनो औ आजिखालि बिदिनो जाजोब्बाय मालाय मबाइलखौसो बांद्राय लोगो सानो मबाइलखौ थाबाथाय रावखौबो नांखाला आरो आंबो नोंसोर बायना होनाय मबाइलाव नायबाय थायो इउटुब कार्टुन भिडिअ नायबाय थायो आंबो कार्टुन
कार्टुनसो नायो हिन्दीयानो जा इंलिसानो जा बा बड'आनो जा कार्टुनखौनो बांद्राय नायखायो गथ' गोरलैफोर रखमनो जोंल' नायाथ' मानसिफोराबो नायो कार्टुन भिडिअखौ नायोथ' र' थौ दे थांसै थौ आंहाबो अबावबा गोबाव जागोन नोंसोराबो गोबाव जागोन ओमफ्राय नों हारसिं थांगोन आबौ आं हारसिंनो थांगोन लोगोआनो गैया रावबो दे जेबो नङा दे ओजों लोगो मोनहैखागोन आयौ आंखौ मानसिफोरा नायसोदोंहाय लाजिनायसो मोनसोबाय आं नायबाय थानायखाय बांद्राय देलाय मादों खोनालै आं दिनै बेफोरबायदि नायबाय थाबा लाजिनाय मोनसै आं आरो नोंसोरनि बिनानावा आरो लोगोआ आंखौ खम नायगोन ना आयौ लाजिसिगोन आं बैनो खोना बिसोरो नंमारगौ मोनफैबाय बिसोरबो आं माबा दिनै लाजिनाय मोनसोदोंहाय लोगोबो हमथाराखैना बेनिखायनो लाजिनाय मोनदों आं दिनै मानोबा ओइ मोनफैबाय औ आयौ माथो जोंहानि बाजै जागोन नालाय आंनिख्रुइबो बांद्रायसो गुफुरसिन बा सनिया बाजैयालाय माथो एसेबां समायनाथारलै नै बेनो जोंहानि आगैया सनियाया ओमफ्राय बैयो थास मोखां आंनि लोगोआ मोजां ना खबरफोरा सनिया मोजां दे बाजै बाजै बुंखाबाय आरो ना गाज्रि मोननाङा मोना दे ओमफ्राय बाजै आदा नेरसोनजोंलाय मालाथो फैगोन नोङो आं दा जेबो बुंथ'नो हायालै फंबाय दे जेखिजाया हाबाखौ मोनजाबानो जाबाय बालनि बाजैखौ गोसोम गोसोम होनना बासिबाय थानाया माथो आंनिख्रुइबो एसेबां गुफुरखा आरो माथो समायनाबोलै आं दासो गोसोखौ स्रां मोनबाय आंलाय बाजैखौ गोसोम साननानै बेसेबा दुखुसो मोनबाय दङमोन आदाया बे गोसोम सिख्लाखौनो गोसोथोदों होननानै नाथाय गोसोम नङा दे गुफुरसो फट' थिखांना लांनानै आइनो दिन्थिहैगोनलै आइया खम मोजां मोनगोन सनाखौ दिनै मा एसे समायना नुमारदों लाइमोन आब'नि लोमजानाया हामबायबा हामबाय एसे दिनै बिसोरो बेलेगावसो थांदों अबे बेलेगाव माने शपिं खालामनो थांदों बिसोरो ओमफ्राय बाजै नोंसा आइ आफा गैया न' आब'ल' दं न' ओहो गैया दे जोंहा आइ आफा रावबो गैया आब' आरो फंबाय दं सासे दे जेबो नङा दे उनाव हाबा जाबाथाय आइ आफा मोनगोन दे उनाव हाबा जाखांनायनि उनाव जोंहानि आइ आफाखौनो आइ आफा सानना लाबानो जाबाय आगै ओमफ्राय बाजैया बेसेबांसो फरायनाय माबा मेट्रिकल' पास जानानै फरायासै नेरसोनालाय आंनि फरायनायखौ मानो थगायनांगौ आंथ' मेट्रिकसिमबो फरायाखै क्लास 8सिमल'सो फरायदों दे जेबो नङा दे मेट्रिक पासबाबो सोलियो उनावथ' हाबा जाखांनायनि उनाव न'नि खामानिफोरखौसो मावनांगोन ओमफ्राय मोनसे बाथ्रा सोंनि गाज्रि मोननाङा नोंसाथ' आइ आफाबो गैला जेनेबा नोंसा माबोरै जायो माने बोरै सोलियो मालाय गेलामाल दखान दङआनो दङ गेलामाल दखान बेजोंनो सोलिगासिनो आरो माने सोलिनायाव एसे खस्थ' जायो खोना आरोना ओहो आगै माने दासान्दि खस्थ' मोनथ'वाखै आरो दे बिदिबालाय मोजाङानो जोंहाथ' आफाया साख्रियानो मावखायो मोजाङानो दे बिदिबा बिदिनो गसंना रायज्लायबाय थानोसै नामा थु रेस्टुरेन्टफोराव माबाफोर जाहैनोसै थु आंना हले उदैया खालि दे जेबो जाना फैयाखै जानो हागोन दे मा जानो गोसो जाबानो जाबाय